फ्रेंड्स, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि भिडिअ खालामनायाव, बुंनायाव आरो मेथाइ खननायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। जोंनि भारतआ 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि मोन्दोंमोन आरो बिनिनो उदांस्रि सान फालिनो थाखाय जोङो 15 आगस्टआव फुंबिलि समाव जोंनि हारिमायारि फोरबोखौ बिरहोनाय जायो आरो हारिमायारि सं मेथाइखौबो खननाय जायो। बिनि थाखाय आङो दिनैहाय सं मेथाइखौ खननो नागिरदों। आंनि सं मेथाइ खननाया माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंगा। तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे, गाहे तब जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।